एमएलए तेजपुर मेडिकल कलेज हस्पिटालाव दावबायहैयो। एमएलए तेजपुर मेडिकल कलेज हस्पिटालाव दावबायहैयो। सनितपुर जिल्लानि बरसला विधानसभा बियाबनि जायगायारि एमएलए गणेश कुमार लिम्बुआ तेजपुर मेडिकल कलेज हस्पिटालखौ नायगिदिंहैदोंमोन। समाव बिथाङा नुदोंमोन दि देहा फाहामसालिनि मोखाङाव दाखोर दाला जाबोर मैला गारनायमोन। एमएलएआ थाबैनो जायगाफोरखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय गावनि दोलोनि हेफाजाबगिरिफोरजों मोनसे जरखा जथुम खुंदोंमोन आरो बेनि सायाव फोसाबनायनि राहा लादोंमोन। एमएलएआ आबहावा संरैखाथि आरो सावस्रिनि फारसे सुबुं थान्दैफोरनि बिबान मोनदांथिनि मोनसे साबसिन बिदिन्थि जादों। एमएलए तेजपुर मेडिकल कलेज हस्पिटालाव दावबायहैयो। एमएलए तेजपुर मेडिकल कलेज हस्पिटालाव दावबायहैयो। सनितपुर जिल्लानि बरसला विधानसभा बियाबनि जायगायारि एमएलए गणेश कुमार लिम्बुआ तेजपुर मेडिकल कलेज हस्पिटालखौ नायगिदिंहैदोंमोन। समाव बिथाङा नुदोंमोन दि देहा फाहामसालिनि मोखाङाव दाखोर दाला जाबोर मैला गारनायमोन। एमएलएआ थाबैनो जायगाफोरखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय गावनि दोलोनि हेफाजाबगिरिफोरजों मोनसे जरखा जथुम खुंदोंमोन आरो बेनि सायाव फोसाबनायनि राहा लादोंमोन। एमएलएआ आबहावा संरैखाथि आरो सावस्रिनि फारसे सुबुं थान्दैफोरनि बिबान मोनदांथिनि मोनसे साबसिन बिदिन्थि जादों। News Desk Report NBT Live।